हाग्रामा बिथाङा 60टा समस्ति जायोबा प्रमद बर'खौ खुलुमनो नागिरदों सार। बेथ' गावनि खोथा जेब्लानाखि 60टा समस्तिया जानानै फैयो बिनि उनावहाय बियो मा रोखोमनि सोलायो खोथाखौ बेखौसो आं नेनानै थादों आरो बे समखौ। खुलुमनायाथ' खुलुमखानाय नङा बियो, नाथाय खोथाखौ माबायदि दानलिनो थाखाय नाजागोन मा साननानै दं आं बै समखौसो नेबाय थादों। समस्तियाथ' 60टा जाहैगोन, बेनि माबायाथ' जाबाय थादों आरो बेफोरखौ एथ' माने बुंलायनांगौ गोनांथि दं होननानैबो आं सानाखै आरो। जिहेतु नोंथांमोना गोबां मोजां मोजां आसनिफोर दिनै बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनो दैथायना होबाय थादों। दा माखासे बेरेखा दोलोआव थानाय बिथांमोना नोंथांमोनखौ आसनि जेबो मावनो हाया, फेलार जादों नोंथांमोननि सरकारा होननानै बायदि बुंदों। दा बेनि सायाव बेखौ माब्रै बुंनो हायो आं आसरित मोनो आरो। बे रोखोमनि नंखाय खोथाफोरखौ माब्रै बुंनो हायो आं आसरित मोनो आरो। खिन्थु जोङो नायोब्ला नुगोन बिथांमोनहा बे 15 बोसोर 17 बोसोराव मा आसनि लानानै खामानि मावबोदों। सिंगल मोनसे फ्लेगशिप प्रग्राम जों नुबोआखै। खिन्थु दिनै नाय फरायसाफोरनो होनाय गियान सोरांनिफ्राय जागायनानै अनसाय बिथांखिनिफ्राय जागायनानै आलारि सोरां, माइनाव सोरां, बिदिनो गोबां माखासे फ्लेगशिप प्रग्रामफोर दिनै बिटिआरआ दिनै लाबोबाय थादों। मानगोनां जोंहा चिफ बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जेनाखि इनिसियेटिभ, बिथांनि जेनाखि साननाय, बेनि गेजेरजों गोबां माखासे फ्लेगशिप प्रग्रामफ्रा दिनै लाजाबाय थादों। दिनै बेफोरखौ नुसेयावबो माब्रैहाय जेबो मावाखै होननानै बुंनो हायो, बे जोबोद आसरित मोनथावथाव आरो। राजनिति खालामोब्ला नंखाय बाथ्रा बुंनायजोंल' राजनिति जायो आं बेखौ मालाबाबो साना आरो। हाग्रामा बिथाङा 60टा समस्ति जायोबा प्रमद बर'खौ खुलुमनो नागिरदों सार। बेथ' गावनि खोथा जेब्लानाखि 60टा समस्तिया जानानै फैयो बिनि उनावहाय बियो मा रोखोमनि सोलायो खोथाखौ बेखौसो आं नेनानै थादों आरो बे समखौ। खुलुमनायाथ' खुलुमखानाय नङा बियो, नाथाय खोथाखौ माबायदि दानलिनो थाखाय नाजागोन मा साननानै दं आं बै समखौसो नेबाय थादों। समस्तियाथ' 60टा जाहैगोन, बेनि माबायाथ' जाबाय थादों आरो बेफोरखौ एथ' माने बुंलायनांगौ गोनांथि दं होननानैबो आं सानाखै आरो।